खुलुमबाय जोंनि बर' हारिनि मानगोनां आदै-मादै आदा-बाजै फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर बियाम सोदोब चेनेलखौ मोजां मोनगिरि नायगिरि रायजो राजाफोर आं सिगांनिफ्रायनो गोबां बाथ्रा बुंबोदों मानगोनां हाग्रामा महिलारिनि सोमोन्दै बिथाङा जे नंखाय बाथ्रा बुंनाय रायजो राजाफोरखौ थगायनानै राजखान्थि खालामनाय बिथाङा 110% बड'लेण्डबो जाया होनो लोगोसे बिटिआर सोदोबखौबो खोमोरनो नागिरो बिटिआर एकर्ड बा बिटिआर पिस एकर्डखौ बिथाङा नंखाय होनना बुङो बिटिआर पिस एकर्डनि जि दफाफोर बे जाफुङाखै होनना बुङो आरो बिनि सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरनि गोसोजों गेलेयो बिथाङा जायाखै होनना बुङो बा सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरखौ बुङो जे हाया माने बे बिटिआरआव माब्लाबाबो हाबा बड'लेण्डआव माब्लाबाबो हाबा मानगोनां रायजो राजाफोर बे सोमोन्दै आं बाथ्राखौ बुंगोन बिनिसै आं नैबे बाथ्राखौ बुंनो माखासे सुबुंफ्रा दा साननैसो क्रिटिसाइज खालामदों बिटिआर पिस एकर्डखौ लानानै दा दिनैहाय जारबारियाव जाथाय जानायखौ लानानै लोब्बा लानानै बुंदो क'क्राझार जारबारियावहाय जे मोनसे सासे सुबुंखौ इलिगेलि दंफां बोनायखौ जे सासे माने फरेस्टनिफ्रायनो गावथारदों दा बिसोरनि गेजेराव माबोरै जादों माबोरै जायाखै बेखौथ' जों बोरै मोनथिनांगौ जाखो नङा होमबा रायजो राजाफोर दा बिथाङा इलिगेलि दंफां बोदों दा बिसोरनि गेजेराव पार्सनेल दुश्मन दं नामा खोनानो मोननाय मथेब्लाथ' बिथांमोननि गेजेराव इउपिपिएल बिपिएफ जालायदों जाहैदों आरो लोगोसे आं मोनसे बाथ्राखौ बुंनो बे बाथ्राखौसो लुबैयो दा मानगोनां हाग्रामा महिलारि सरखार खुंथाय खुंनाय समावहाय मुस्लिम बर' आदिबासि माबा माबि ओरै दावराव जादोंमोन दा बिदिथ' जायाखैना बेबायदि दावराव जादोंब्ला बेखौ बुं बेखौसो बैसो पिस एकर्डखौ बंग जानाय खालामनाय रायजो राजाफोर बैबायदिसो माने पिस एकर्डनि मोनसे बंग जानाय दा बेवहाय मोनसे इलिगेलि खामानि मावदों सोरबा बेखौ गावथारदों स' बिनि गेजेराव बिसोरनि गेजेराव माबा मोनसे पार्सनेल जालायदोंब्ला इनभेस्टिगेसन खालामगोन आरो इनभेस्टिगेसन खालामनानै बिथाङा साजा मोनगोन जाय गावथारदों ना होमबा नंगौना नङा दिनैहाय 2012 होन 2008 होन गोबां माने दावराव दावसि जाबाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि सरखार खुंथाय खुंनाय समावहाय बेयाव गोबां बर' सुबुंफोर रुंसारि जादों थैदों बुथार जादों गुबुन जाथिजों गोबां मुस्लिमफ्राबो बुथार जादों सासे माखासे एक्स-एनडिबिफोराबो गावथार जालाबायदों नांनायनि नङैनि बैफोर जाथाय जानायखौसो मा होनदों पिस नङै होनना बुङो दा दिनै बेबायदिथ' जाथिबाद दावराव जायाखैना रायजो राजाफोर बेबायदिथ' माब्लाबाबो जायाखै रायजो राजा मानगोनां नोंथांमोन मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बुङो बिटिआर सोदोबखौनो खोमोरनो ठीक आसे ना आरो लोगोसे बिथाङा बुङो सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरनि गोसोजों गेलेयो बिथाङा नोंसोर दा बिकेडब्लिउएस हाबखा नङाब्ला नोंथांमोना आसामावनो थानांगोन नोंसोरो बिटिआरआव माब्लाबाबो हाबा आरो आं बिटिआर एकर्डखौ माब्लाबाबो इमप्लिमेन्ट खालामा होननानै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बुङोमोन गोबां सिगि सग' सिस्टेम माने इनडाइरेक्टलि बड'लेण्डआव थानानैबो बेबायदि बिथाङा खालामदोंमोन रायजो राजाफोर दिनै आं बे बाथ्राखौ बुंगोन बिथाङा जे सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ हाबा होनदों दा दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ बिटिआरआव हाबबाय बिनि सोमोन्दै बिथाङा मा बुंगोन आरो लोगोसे नैबे बाथ्राखौ कुइसनखौ सोफादेरनो लुबैयो आं मानगोनां हाग्रामा महिलारि सानसिम रायजो राजाफोर बिथाङा मा हिसाबै सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव जे समस्ति जागोन बेवहाय बोरैहाय गावनि बिथाङाथ' सासे राजखान्थि जाबाय नङा होमबा थ' बिथाङा गावनि राजखान्थि हिसाबै माने राजखान्थिगिरि हिसाबै बिपिएफ पार्टिखौ बिथाङा उवां खालामलांनो थाखाय बारायलांनो थाखाय मा हिसाबै बिथांमोना फैगौ इलेक्सनावहाय सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि समस्तियाव थांनानै भट बिहैगोन आं बै मुभमेन्ट बै सिनारिखौ नायनो गोबां गोसोथार मानगोनां रायजो राजाफोरा आंखौ नंखाय बाथ्रा बुंनायनि थाखाय आंखौ निमाहा होदो बेबायदि बाथ्रा बुंहैगोन नामा प्लिज आंखौ खेबसे निमाहा होदो आं नोंथांमोननो ओरै थोरै होगोन बेबायदि बाथ्रा बुंहैगोन नामा आं बे बाथ्राखौ नोंथांनिसिम मोनसे जानकारी हिसाबै नलेज हिसाबै बे बाथ्राखौ बुंना दोननोसै मानगोनां प्रमद बर' साराबो थाङोब्ला बेवहाय खेबब्रै गाहामल' प्रग्राम गानांगोन समस्तिया मोनब्रै जायोबा खेबब्रै मोनबा जायोबा मोनबा मोनथाम जायोबा मोनथामल' खालामनांगोन मानो होनना बुङोब्ला मानगोनां प्रमद बर' सारा बेयाव प्रग्राम खालामाबाबो केम्पेनिं खालामाबाबो बिथांनि दैदेननाय सरकार एबा इउपिपिएल पार्टियाव भटआ फैगोन बे गेरेन्टि रायजो राजाफोर गेरेन्टि जुदि हाग्रामा महिलारि सारा लाख थाखा क्रर थाखा गारैबाबो सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरनि गोसोखौ बिथांमोना थैनोबो फेमेल माने खावनो हाया बा बिथांमोननि गोसोखौ बायनो हाया मानो होनना बुङोब्ला बिथाङा गोबां गाज्रि सोंगारिखाबाय आरो बिथाङा गोबां गाज्रि सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरनि गोसोजों गेलेखाबाय स' बे हिसाबै सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफ्रा बिथांखौ माफ होनाय नङा निमाहा होनाय नङा गोसोआव लाखि दाख्लै बावहाय बड'लेण्ड बुब्लियाव आं नुदों माखासे भिडिअ बानायनाय प्रेस मिट होनाय बे हिसाबै नायबो गोबां रायजादों सोरबाथ' बुंदों हाग्रामा महिलारिखौ थैनोबो हाबनो होनाङा गोबां बुंदों जोंनिथिंल' फैथों ओरैबायदि माखासे बाथ्रा रायजो राजाफोरनि पाब्लिकफ्रानो अपिनियन होदों रायजो राजाफोर अपेनलि अब्ला बेखौथ' नों आं बुङाखैना रायजो राजाफ्रासो बुंदों
स' बे हिसाबै नायोब्ला बिथाङा 1000 crore थाखा गारबाबो माने बेयाव माने बे देरहानो हानाय नङा बेखौ माने नुहुरो रायजो राजाफोर आरो बिथाङा बेखार जागोन जुदि बेहा बेयाव थांनानै बेबायदि गारहैयोबा आरो मानो गोनां प्रमद बर' साराबो इसेबां थाखा गारनो गोनांथि गैया बेवहाय मानो होनबा ओरैनो प्रग्राम खालामबानो मा होनदों मोनसे रिन हिसाबै जाना दं रायजो राजाफोर बेखौ बुजिना ला आं बाथ्राखौ बुंनाया जाहैबाय मान गोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव आरो बिथांनि नाजानायावथ' बिटिआरआवहाय सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ हाबनो नागिरदोंना दायो अब्ला बे हिसाबै नायोब्ला जाय मानसिफ्रा रिन दं बेखौ सुख'नांगोन ना भट होनानै मदद होनानै सापर्ट होनानै आरो एलवेज गोबां सापर्ट होखायो सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव बड'लेण्ड मुभमेन्ट जेब्ला जायोमोन ना लोब सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्रायनो रायजो राजाफ्रा ओंखारबोयोमोन गोबां ओंखारबोयोमोन रायजो राजाफोर बेखौ माने मानगोनां प्रमद बर' साराबो मोनथिगौ आरो लोगोसे बेखौ आं बुंनो सानदों रायजो राजाफोर समस्थियाथ' बारायगोन बेवहाय समस्थिबो जागोन आरो लोगोसे इलेक्सनबो जागोन बे समनि बाथ्रा नाथाय मानगोनां प्रमद बर' सारनि सरकार खुंथाया जे एसेबां मोजाङै जे गावनि सरकार खुंनाय समावनो सिमाखौ बारायबाय आरो लोगोसे बिथांनि सरकार खुंनाय समावनो खम समावनो 3 बोसोरानो जाबावाखै रायजो राजाफोर 3 बोसोर जागोन 2 बोसोर रानिं जागासिनो दं मिथिबायना माने 3 बोसोर जासिन आरो जेनेबा जाथ'वाखै डिसेम्बर मोनहैबाथाय जागोन आरोना स' बे समावनो बिथाङा गोबां खामानि मावबाय गोबां लामा दालां बेफोरखौ होन सुपार 50 मिशन बेफोरखौ होन बिटिआर एकर्डनि माखासे दफाफोरखौ होन मा होनदों बिधान सभा माने सरि आसाम एसेम्ब्लियावहाय बर' रावजों रायलायनाय बर' रावजों लिरनाय आरो लोगोसे हाई सेकेन्डारियावहाय आर्ट्स स्ट्रिमावहाय दिनै बर' रावजोंनो फरायनो हानाय मानाय गोबां खेथ्रआवहाय रायजो राजाफोर सेपारेट डाइरेक्टरेट बर' मिडियामनि गोबां बिथिङावहाय बुंनो थाङोब्ला मानगोनां प्रमद बर' सारनि जे खामानि मावनाय बिथांनि बे सुंद' खामानि मावनाय बे सुंद' समावनो बिथाङा गोबांखिनि खामानि मावबाय जुदि नोंथांमोनहा रुजुयोब्ला 17 बोसोरजों जुदि नोंथांमोनहा रुजुयोब्ला 17 बोसोर बिथाङा मोनबाय दासिमबो बिथाङा बुङो बर' सुबुंफोरा गोबां हा मोननांगौ दं होननानै अब्ला 17 बोसोराव बिथाङा मा खामानि मावखो दिनै बर' हारिनि थाखायनो बिथाङा हारिनि मोन्थाइनि थाखायनो हानि मोन्थाइनि थाखायनो गोबां मुभमेन्ट खालामदोंमोन नाथाय बिथाङा सरकार दानाय लोगो लोगोनो बेफोरनि बिथिङाव खामानिखौ बांसिन मावनांगौ बिथाङा मा खालामनो थानायमोन दिनै दासिमबो बिथाङा बुङो बर' हारिनि सुबुंफोरा गोबां हानि मोन्थाइ मोननांगौ दं होननानै नायदो नोंथांमोना बेयावनो प्रुफ दङ नोंथांमोना बेयावनो प्रुफ मोननो हायो नोंथांमोना रायजो राजाफोर जे बिथाङा जेबो खामानिखौनो मावाखैमोन दिनै मानगोनां प्रमद बर' सारा सरकार दानाय लोगो लोगो बोसोरसेनि गेजेरावनो हा मेला बायदिसिना खालामनानै गोबां बर' सुबुंफोरनो हानि मोन्थाइ होबाय हानि मोन्थाइ रानना होबाय सनितपुराव रानना होबाय बिश्वनाथाव रानना होबाय एफआरसि जायफोरा फरेस्ट एरियायाव थायो बेफोरबायदि गोबां राननानै होबाय दिनैहाय बिथाङा बिटिआरआव बिटिआरनि चिफ हिसाबै बिटिआरनि सुबुंनोल' हा रानना होआखै बिथाङा बिटिआरनि बायजोआव थानाय बर' सुबुंफोरनोबो हा रानना होदों मानगोनां हाग्रामा महिलारि साराथ' बेस्थ' सुइमिं पुल बानायनाय गावनि रेस्टुरेन्ट गावनि बिजनेस ओरै थोरै बानायनायाव बेस्थ' बिथाङा बै समाव खामायनायाव बेस्थ' बोरैहाय आर्निं खालामनो हागोन बिथाङा बिटिआरनि बा बिटिसिनि बायजोनि रायजो राजाफोरखौ बिथाङा बावगारना दंमोन मा हिसाबै बेखायनो आं बुंदों मा हिसाबै बिथाङा सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि थांनानै समस्थियावहाय थांनानै बोरैहाय भट बिहैगोन बिथाङा फुरा लाइफ टाइमसो जाबावगोनदां भट मोननाय नङादां बेयाव देरहानो हानाय नङादां साफा सानै सोरबा 10-20 हाजार थाखाजों बायजानानै भट मोननाय बेखौ आं बुंनो थाङा स' बिथाङा लाइफ टाइम मोननायानो नङा बायदि मोनदां मानो होनबा ओरैबायदि नासयदोंमोन बिथाङा आउट अफ बिटिआरनि सुबुंफोरखौ मानो गोनां रायजो राजाफोर आं नैबे खेथ्रआव माखासे बुंनो सानबावदों दा बिथांनि जि 17 इयार्स सरकार खुंनाय समाव बेसेबां सुबुंफोर थैदों ना होमबा दाङाबाजि जालायनानै जातिबाद फाइटिं जालायनानै दानि नैबे 2 बोसोरनि गेजेराव बिदि जातिबाद दावराव जादों नामा जायाखैना जाय रुंसारि जादों सोरबा माबा मोनसे जादों बिथांमोननि गोरोन्थियाव खामानि मावनायनि थाखायसो बिथांमोननि गेजेराव जादों आरो जाय दायनिगिरि बिथांमोना साजाबो मोनखादों बिथांनि आं मोनसे बाथ्राखौ नैबे मोनसे बाथ्राखौ आं बुंनो सानदों मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बिथांनि सरकार खुंनाय समावहाय बेबायदि जाथाय जायोमोनब्ला 24 आवार्सनि गेजेरावनो सोरखौबा बेबायदि दायनिगिरिखौ एरेस्ट खालामफेरदोंमोन ना सोंनो थाखाय इनभेस्टिगेसन खालामनो थाखाय अर्डार होफेरदोंमोन ना माब्ला होदोंमोनथाय बिनि सोमोन्दै जुदि फोरमायोब्ला जों रायजो राजाफ्रा गोबां गोजोनगोन नाथाय मानगोनां प्रमद बर' सारनि गेजेराव नायदो एक्सन दं पलिसि दं भिजन दं गोबां बिथिङाव नायोब्ला मा होनो पलिटिक्सनि गेजेरजों राजखान्थिनि गेजेरजों बिथाङा हारिनि थामोनथाखौ लाखिगासिनो दं हारिनि रावखान्थि हारिनि राव गासिबो बिथिङाव फरायसाफोरनि जिउ केरियार रायजोफोरनि केरियार गोबां बिथिङाव बिथाङा
खामानि मावदों बबे मोनसेखौ खोन्थानो आं नोंथांमोननि सिगाङाव बे 3 बोसोर जायियावनो बिथाङा खामानिखौ मावदों जाय मानसिफोरा राजखान्थि बिथांमोना जेबो मोनाखै बिथांमोना बायदिसिना बुंनो थाखाय माबा मोनसेबाबो राहा लामा लानानै बुंगोन रायजो राजाफोर बे बेलेग खोथा नाथाय आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों जाय मानसिया जाया होनना बुंदोंमोन दिनै मानो जाखो मानो गोनां प्रमद बर' सारा फोरमान खालामबाय प्रुफ होबाय नंगौना नङा रायजो राजाफोर फोरमान होबाय प्रुफ होबाय रायजो राजाफोर दा हेमन्त नार्जारि एबा जार्मान मा होनोमोनलाय जारबारियाव जि जाथाय जानाय दा बिथांमोननि गेजेराव जि जादों बे हिसाबैथ' दा अर्डारबो इनभेस्टिगेशननि अर्डार होबाय आरो लोगोसे दायनिगिरिया साजा मोनखागोन दा बिथांमोननि गेजेराव ना अबेबा साइडआव गावनायावनो सिलिंनानै बिनि खर'आव नांखो ना आथिङाव गावनायावनो बिनि खर'आव नांखो स' बे इनभेस्टिगेशननि गेजेरजों जागोन रायजो राजाफोर आरो लोगोसे बे खुनु बड' एबा बिटिआर फिस एकर्डजों लोब्बा थाया रायजो राजाफोर बे मोनसे डिउटिनि गेजेरजों जानाय जाथाय आरो बे फिस एकर्डआ माब्ला बायो दा जातिबाद दाङाबाजि बायदि दावराव जालायबासो आरो बेखौ साजेस्ट खालामनानै जुदि बानायब्ला बे खिन्थु बेबायदिया नङा दै दा दिनै हमना ला आंनि बे बाथ्राखौ बुंबाय बिनि थाखाय आंनि बाथ्रा बुंनायखौ लानानै र' जातिबाद दावराव खालामहोथारनि र' बिदिया जानाय नङा आरोना रायजो राजाफोर जों बयबो इउनिटि थानांगोन स' इउनिटि थायोब्लासो unity is important for making possible to impossible नङा होमबा खौसेथिया गोबां गोनांथिथार रायजो राजाफोर स' बेनोसै जोबथानायाव बेखौ बुंनोसै माखासे सुबुंफ्रा मा होनदों प्रिथिभराज नारायण देब मेचनि सोमोन्दै भिडिअबो बुंनो थिनगासिनोमोन आं बुंनो सानदों बिथांनि सोमोन्दै इट इज जास्ट खुरु पुवालि नङा होमबा खुरु पुवालि नङा होमबा मोनसे खोथा बुंनो थांब्ला बिथाङा नलेज आरो स्मार्ट जानो हागौ नाथाय बिथाङा खुरु पुवालि जुदि आंनि एजजों जुदि नायोब्ला बिथाङा सानसे समाव आंजों लोगो हमनायाव बुंदोंमोन बिथांनि बैसोआ बेसेबां होननानै खोन्थादोंमोन आं सोंनायाव गावबो सोंदोंमोन आंनाव आंबो बिथांनियाव सोंदोंमोन अब्ला बे नायोब्ला बिथांनि बैसोआ आंनिख्रुइ उन्दैसिन बिथाङा बुंदों बैसोआ गोबां माने 27 ना 28 ना मा होन्दोंमोन बिथाङा स' बे हिसाबै नायोब्ला बिथाङा आंनिख्रुइ उन्दैसिन रायजो राजाफोर 2 बोसोरसोआनो बिथाङा आंनिफ्राय उन्दैसिन स' बे हिसाबै नायोब्ला खुरु पुवालि होनना बुंबाय आं बेखौ स' जोंनि इएमफ्रा बिनि सायाव गोबां रिएक्सन खालामियानो बेखार मानो होनबा बिथाङा जेब्लानिफ्राय भाइरास महरै ओंखारदों बिथाङा सासे भाइराससोथ' बर' हारिनि जेब्ला भाइरास महरै ओंखारदों बिथाङा बयखौबो सोंखारियो जानला मानला जेराव मोनजायो बेयावनो थाङो जेराव मोनजाया बेवहाय सोंखारिबाय बेखौ रायजो राजाफोर फार्स्ट अफ अल बिथांखौ सोर सोरजिदों दावराय देख्रेब नार्जारि सार हाग्रामा महिलारि सारनि खुंथाय खुंनाय समावनो राजखुंगुर हिसाबै बिथांखौ एकदमबारे भाइरास हिसाबै महरै सोरजिबाय नंगौना नङा रायजो राजाफोर आरो बिनि उनाव मा जाबाय बे गावसिनि गेजेराव दाङाबाजि जाबाय मोनलायलायासै जेबो माबा माबि मोनासै जायनि गेजेराव दसे इउपिपिएल हाबफैथ'बाय इउपिपिएल मोनैनि थाखाय दावराव दावसि खालामलायबाय स' बिथाङा मालाबा समाव हेमन्त सारखौ क्रिटिसाइज खालामो मालाबा समाव बिपिएफखौ क्रिटिसाइज खालामो मालाबा समाव इउपिपिएलखौ क्रिटिसाइज खालामो स' बिनि खोथाया खुनु जुक्ति गैया इट्स नट इम्पर्टेन्ट देट्स वाइ आं बुंनो सानो सासे उन्दै गथ' सासे उन्दै सेंग्रा दा जुदि नायोब्ला आंजों बिजों नायोब्ला माखासे सुबुंफ्रा नोंलाय बेसे गिदिर होनना बुङो आं ओंखायनो बुंनो थांदों बिथांनि बैसोखौ आङो रायलायनाय हिसाबै जों सानैजों रायलायनायाव बिथाङा आंनिख्रुइ उन्दैसिन बे बाथ्राखौ बुंदों ओंखायनो आं बेखौ सेंग्रा बा फंबाय बुंनो हायो आं मिथिबायना आरो खुरु पुवालिबो होनना बुंनो हायो आं स' बेनिखायनो बिथांनि बुंबाय थानो हो बिथांखौ जेसेबांखिनि बुंनो हायो बेखौलाय मानोथो एसेबां रिएक्सन खालामनांगौ रायजो राजाफोर नङा होमबा स' बिथाङाबो बुंनो हानाय मोन्थाय दं नङा होमबा स' बिथांखौ बुंनो थाखाय सोरबा आसि थुनानै होदों माबा मोनसे जागौ नामा आरो बिथांखौ सोरजिनायानो माथो भाइरास आरो गाव राजबंशीनि गेजेराव खावनै जाथों होननानैसो सोरजिदों होननानै आं बे बाथ्राखौ मिथिनो मोनदों दावराय देख्रेब नार्जारि बिथांमोननि माखासे बै समनि मोनसे पलिसि बे बाथ्राखौ मिथिनो मोनदों नोंथांमोना बे समावहाय राजबंशी इउनियन मोनसे माबा दंना स्टुडेन्ट इउनियननि स' बेखौ नोजोर लायोबा नोंथांमोना मिथिनो मोनगोन रायजो राजाफोर मोजां स्टाडि खालामोब्ला बेनि सोमोन्दै आङो बारा बुंनो साना आइ थिंक इट इज नट इम्पर्टेन्ट आरो लोगोसे मानगोनां रन्जित बसुमतारी एबा इएम सारखौ बुंनो हानाय बेहा जेबो माने माबा गैथ'वा मानो होनब्ला बेहा मा होनदों गुलि गावलायनाय मालायनाय चेलेन्ज लालायलायनाय बे खेथ्रआव नायोबा गोबां अभार स्मार्ट आरो बाथ्रा बुंदों आरो आं बिथांजों व्यक्तिगत माने जेबो दुश्मनबो गैया बा राजखान्थिनि बाथ्रा फैबाय जेला बेयाव बुंबाय आरोना स' थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ बे समावनो बिदाय लानो सानबाय नोंथांमोना जाहाथे बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों गोबां खोथा बुजिबाय जानांगौ आरो लोगोसे प्रमद बर' सारनि जि बुंनाय बाथ्रा बे गासिबो प्रुफ जालांगासिनो दं फोरमान जालांगासिनो दं हाग्रामा महिलारि सारनि जि बुंनाय बाथ्रा गासिबो नंखाय आरो रायजो राजाफोरखौ थगायनानै गावजों बोजबनानै गाव भट मोननायनि थाखाय बेबायदि राजखान्थि लाबोलाबथाय खालामदों स' गोबां बाथ्रा बुंनांगौ दं आरो बुंबाय थागोन थेंक इउ सो माच गाइस खुलुमबाय जय बर' हारिनि जय थेंक इउ